Tambakan norok tinoro andolan colikha. खुलुमबाय सा जतन जेराव फाइ माजा फैनाय खाजानि आंनि ताफुकाय बुकुक जंन जेराव बुरि बदल बे बुमा बुफानि सात चालाय दिनै 17 तारिख सोमबार पश्चिम नालिसरा पन्चायतनि 7टा वार्ड तुयै जों तामनि बागै आन्दोलन खालायजा दिनै पश्चिम नालिसरा पन्चायतनि 10 बছর आईएमपीटी चालुगै ताबो बतंगो आईएमपीटी जखनते चालक तमाय यागलो साबो चेयरमैन सन्तिन देव बर्मा चेयरमैन फैमिली আর সেকেন্ড ভাইস চেয়ারম্যান তিনি বিশ্বকলয় ওমফাय जों 7टा वार्ड जनगण तुयै तामनि बागै जों दिनै अर मिसिल खालायजा जों कुनो अरब पार्टी बिरोधीनि तुयै जों अर मिटिं खालाया बा मिसिल खालाया जनगणनि सापुनो नायै जों दिनै अर दिनै भाइस चेयरमैन पश्चिम नालिसरा पन्चायतनि बिशुकलय 10 বছর और भाइस चेयरमैन का आबुनि यागलो ताबु बर्तमान जों बिनि गोसानो सिजाखा बिनि गोसानो नुखा जों बिनि तमुं चामनो नुखा जनगणनि बागै बकायसा सेबक उनखा 10 বছর बिनि चाया सामुं जों नुखा आबुनि बागै जों 7टा वार्ड चिन पश्चिम नालिसरानि पन्चायतनि तुयै जों बुसकांनि पन्चायत जों बन जों बुसानानि बागै सिडिया होनो जों जत 7टा वार्डनि जनगण तुयै जों अबनि बागै मिसिल खालायो जाय 100% 98% बिनि बिरोधी व ताबुक दंगो जों कुनो आईएमपीटी त्रिपुरा मथा हिया जों जत राजानि बदल हानि बुसा आइपानो जों चिनि पश्चिम नालिसराव दुर्नीति जों ताबु चलियाखौ जत ताखौ बुखौ जाय खाजानि अर जे दंनाय जे जत वार्डनि बरक रुल न तुयै सामुं तांगो रुल न तुयै काम खालायो आइपानो बर्तमान ताबु जे चिनि भाइस चेयरमैन पन्चायत चालक तंनाय बिशुकलय बिनि चाया नि बागै जनगण बन सापुतारि लिया ताई ब दल तुयै जनगण तुयै ब सामुं तांया तामनि बागै हिबा ब बुसकांगो ब तेइसा हाय पन्चायत ब दखल खानानि बागै ते 5 বছর आसंनानि बागै ब साकतारि तंबा साकनि जिस आबो सिजाखा बिनि बागै ताई साक नेट बाइखलाय ब क्लिम खालायका हाई लेवल न बिनि व्यक्तिगत ब क्लिम खालायमानि सिजाखा जनगण ब भाइस चेयरमैन ब चेयरमैन इ वार्डनि माहाय फनां नांथुं ने ब साक रहमानि बागै जनगण हामजागलिया ते थानाय 10 বছর बजे सामुं तांमानि जनगणनि बुखुंनि रिपोर्ट मांखासुं सामनि नक पाइनानि हेनै रां नाजाक आबो पाइरिया ब कायसानि हामक्रानि लामानो कासुका ताबो बर्तमान के ओजन दङ अरब सामुं खायरिनानि हिनै रां नाखा कागज खायरिनानि हिनै रां नाखा बा रेशन कार्ड खायरिनानि हिनै समस्त ब कायसा टार्गेट नामान ब खलायलिया बिदि साक बरुतुगो आबुनि बागै जोंनि 7टा वार्ड न तुयै जों बुसकां पन्चायत उंफिनाय ओंखाय बन जों निचिनि 7टा वार्ड बन जों सिडिया अब आनी साइसुं व्यक्तिगत कौया जोंनि पश्चिम नालिसरा पन्चायत 7टा वार्ड दङ 7टा वार्डनि जनगण तुयै जों अब कायसा जों मिसिल खालायगा तिनि बुसकांनि पन्चायत ब बुसानानि हिनि कायसा टार्गेट नामानि ब साक जे हाई लेवलनि बरक रकनो बा चिनि अर बर्तमान एमएलए तंनाय ताबु चिनि सार अनेमेस नब ब रहका मेचिस ब मनोटरी ब व्यक्तिगत खाका बा मनोटरी हिसाबै ब साक चेयरमैन हिनि ब कायसा क्लिम खालायका अब जों जनगण जों अब मानिया अब चिनि हाई लेवलनि जरा अक्रा साक्रा तकनाय रक जरा डिविजनल तंनाय रक एमसीसी जरा तंनाय रक नरक अब जे जनगण जों दिनै मिसिल खालायमानि जों जे कक सामानि अब सेफ खायनांथौ एबसेक्ट खायनांथौ गाय जों बुसकां पन्चायत जों जे बर्तमान ताबो पन्चायत चालक तंनाय चेयरमैन भाइस चेयरमैन बन जों एक्सेप्ट खालाया आबन बागै जों दिनै इ जागाव मिसिल खालायका 7टा वार्ड तुयै जुदि आनी कक सामानि जुदि चाया तंखांखाय नरक जनगण आनो खमाक्लायदि गानि कक सामानि अरन पाइखा